हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनैनि ब्लगानो जादों हाबायाव गाननो ड्रेस बायनो थांनो नागिरदों सिंग्रा बाजारावहाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो मा बायनाय जायो थांग्रोनोसै बाजारसिम थांनो ओंखारबायानो जोङो रेडि जाबायानो नै हासबेन्डबो थांगोन लोगोफोर फिसालाखौबो लांफानोसै फै बा फै एसे फिसा साथामबो हाथायाव थांलायनोसै नामा हाथाय सफैबाय लोगोफोर फिसालाया उन्दुनो ओंखारलायलांबाय फार्स्टआवनो दख'ना बाजारथिंनो फैबाय दख'नाखौनो बायग्रोनोसै नै नायदो लोगोफोर दख'नाफोरखौ जि मोजां मोजां ओंखारदों बेसेबां दामफोरालाय ब्लाउसआनो ओरैनो थागारबाय थायो आंना गाननो बाया नोङो बिजिया मोजांथारना ओइ खोमायदि नुदोंलै खालारखौ मानसि गुफुरावथाय आरो नोंजों समाय मा दङ ना उन्दुलांबाय नैजोंबो समाय खिन्थु बारा नोंखौ निला गाननाय नुवा आङो निलाखौनो लादो नङाबा नोंखौ बारा निला गाननाय नुवा आङो नों आरो गोजाखौ बांसिन गाननाय नुयो आरो आं आरो गोजायानो गैया आं बेखौ गाननो सानदों आंबो दा बे कालारखौ गोजाखौसो बायनांगौ लानोसै लोगोफोर दंबावो हाबाया माखौसो गारनो गैला नै गाबोन सानसेल'सैसो ए होमबा हाला नों होयोलाय मिलायनाय गोजाला माथो उमुखखौबो दङ होननानै नायनायनि बिनि नोंसानि इउटुबाव इसोरखौ नुनानै फिसाजोफ्रा नायगोन ना होमबाना इसोरफोरनिया नै इदिसो ओइ जोंहा मास्टारना दङ ओइ समायदों आखाइखौ ओरै लादो बोखोदो गस्लाखौ जागोन नङा फालिखौ फारसेल' ला फालिल' जोंहा माबानि आनैनि फिसालानि ओं नै लोगोफोर फिसालानो थाखाय ड्रेस बायलायनोसै
Lisayan खाराखै उन्दुनो ओंखारनानै आलाम ना आलाम 400 আর এখানে হলো আপনার 60 টাকা 460 টাকা দিলেও দেখেন 450 এই কিলো হবে এগুলো বলুন না ini kan udah kasih lagi